शास्त्रआव लिरनाय दं, गियानि हिन्जावा नखरखौ फेदेरलाङो, आन्थाय आखल गैयि हिन्जावा नखरखौ संहारसो खालामो। खुलुमबाय लोगोफोर, आंनि नैबे गोदान मोनसे भिडिअआव गासैखौबो आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। दायो माइ हानायनि बोथोर सफैहांबाय। स' गामियाव नोंथांमोना गोबां खस्थ' खालामगासिनो। बेफोरनि गेजेरजों नोंथांमोना जोंनि भिडिअसखौ नायो एबा सम मोनोब्ला नायो। स' नोंथांमोननिसिम आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय, गोजोननाय जासिहरनाय थाबाय। स' दायो आंनि बुंनो नागिरनाया बेनो जे ससियेल मिडियायाव नुगासिनो माखासे गोबां जोंनि बर' आइजो आरो गोबां बर' जोंनि मा होनगोन, हौवाफोर ना। स' गुबुननि हौवाया गुबुननि हिनजावखौ, हिनजावा गुबुननि हौवाखौ बेबायदि लानानै गुलाय गुजाय, माने गथ' गथाय नखरफोरखौ गारनानै माने खारनाय, बेफोरखौ खोनादों। स' नुनो मोनदों, निउसफोराव जेब्लाबो नुगासिनो जोङो। स' बेफोरखौ जोङो नुनानै खोनानानै जोबोद दुखु मोनदों आरोना। स' फैदो अनजालि आंनि आंगोनि मा होनो बिमाफोर एबा जोंनि हाबा जानाय हिन्जावफोर, सांग्रां जादो, थियारि जादो, न'खरखौ गोजोन लाखिनो नाजादो। स' बेफोरबायदि गुबुना गुबुननि मा होनो हिनजावा गुबुन, हिनजावा गुबुन हौवाखौ, गुबुन हौवाया गुबुन हिनजावखौ बेबायदि लानायनिफ्राय गोजानाव जेब्लाबो थादो अन्नानै। प्लिज, मा होनो, गाव गावनि न'खरखौ मोजाङै दैदेनलांदो। गथ' गथायनि मोखांखौ नायनानै, बिसोरनि फिउचारखौ नायनानै गोजोन न'खर दालांनो नाजादो। सानफ्रामबो खारनाय, सानफ्रामबो गाज्रि सोदोब, सानफ्रामबो मा होनो गाज्रि गाज्रि बेफोरबायदि रेकर्डनिफ्राय गावखौ बासायदो। बेफोरबायदि मा होनो गाज्रि रेकर्ड लानानै मालाबाबो नोङो फिउचार दानो हागोन एबा नोङो गावनि हौवाखौ, गावनि न'खरखौ गारनानै, गावनि हिनजावखौ गारनानै, गावनि मा होनो गथ' गथायखौ गारनानै गुबुनजों थाङोब्ला मा संसार गोजोन मोनजाहैगोन? नोंनि संसारा गोजोन मालाबाबो जानाय नङा। नोंनि गोसोआव दुब दुब मोनबाय थागोन। फिउचारसिम थैजासिम नोंहा सान्थि जानाय नङा। नोङो बेखौ साननानै दान्दिसेनि लुगैनाय, दान्दिसेनि गोजोननायखौ लानानै गावनि न'खर, गावनि हौवा, गावनि हिनजावखौ गारनानै नोंसोर बेनिफ्राय थांनायखौ अन्नानै मा होनो सानखांनानै माने बेफोरबायदि दाखालामसै, बेबायदि खालामनांला आरोना। जों जोबोद दुखु मोनो बेफोरखौ नुहुरनानै, मानो होनबा जों गासैबो बर' नङा होमबा? जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि गाज्रि साननाय, गाज्रि बेफोर बेब'हारनिफ्राय गोजानाव थादो आरोना। मानो होनोबा जोंनि गाननाय जोमनाय, जोंनि बर' हारि, जोंनि ट्रेडिसनेल गोथार, जेरै मोनसेबो मोदोम नुजायै जोंनि दख'नाया गोथार, जोंनि ड्रेसा। स' बेबायदिनो जेरै जोंनि दख'नाया गोथार, बेबायदिनो जोंनि बर' हारिनि आखल आखुआ गोथार जानांगौ आरोना। बेबायदि न'खर दालांनो नाजादो। बयबो खस्थ' मावोब्ला, बयबो खस्थ'जोंसो मा होनो न'खर दालांनो हायोब्ला इसोरा माने बोर होयो, गोजोन न'खर दायो। मा होनो बोथिसे ओंखाम रसा नांनानै जोङो मोजां न'खर दायोब्ला बेयावनो सान्थि। स' बिनिखायनो अन्नानै आरोना, गाव गावनि न'खरखौ, गावनि गथ' गथायखौ, गावनि फिसा फिसौनि मोखांखौ नायनानै बेफोरबायदि गाज्रि खोनानाय, गाज्रि नुथायखौ लाबोनो नांलिया आरोना। स' नोंथांमोना खोनासंनानै लादो आंनि हौवाया मा बुंखो, जायनिखि गावनि न'खर सिफायग्रा जायनिखि हिन्जावफोर आरोना। माखासे गोबां जोंनि बर'फोराबो बुजिया मिथिया। स' बिनिखायनो आंनि हौवाया मा बुंदों खोनासंनानै लादो। शास्त्रआव लिरनाय दं, गियानि हिनजावा न'खरखौ फेदेरलाङो, आन्थाय आखल गैयि हिनजावा न'खरखौ संहारसो खालामो। नै आरोबाव जाया गियानखौ हामजायो, बियो फेंजायो। फोसाबजायो। फोसाबजायोबो आरो। नाथाय जाया मुरख' बियो सुद्रायनायखौ हामजाया। लाखाया। लाखायाबो। नै आरोबाव गियानि मानसिया नोंनो मोजां आखलखौ दिन्थिगोन, नाथाय दुस्थ' मानसिया नोंखौ सैहोनोल' हास्थायगोन। जानांगौ नोंथांमोना मिथिबाय। स' बेनिखायनो फल' खालामदो। आंनि हासबेन्डआबो गोबां खस्थ' खालामो, आंबो बुहुद खस्थ' खालामो। जोङो खस्थ' खालामनायनि गेजेरजों गोदै फिथाइ मोननो हाबाय एसे एसे आरोना। दायो दाबो जोङो खस्थ'आवनो जों बुहुद हार्ड खामानि मावो। अब्लाबो जोङो जों हौवा हिन्जाव फिसा लानानै जों मालाबाबो बेबायदि सानफेराबो, माने गाज्रि बाथ्रा सानफेराबो, नांलाय खमलाय जोंनियाव गैया आरोना। स' हिन्जावा गाज्रि खामानि मावदोंब्ला, गोरोन्थि मावदोंब्ला हौवाया रायनायजों होननायजों मोजां खालामनो हायो। नंगौ, बियो 100% हौवानि आखायाव पावार दङ। स' हौवायाबो माबा मोनसे गोरोन्थि मावोब्ला, गाज्रि खामानि मावोब्ला, स' हिन्जावाबो बेयाव रायनानै होननानै बुंनानै मोजां खालामनो थाखाय हिन्जावहाबो पावार दङ। स' बेनिखायनो हौवा हिन्जावनि अनलायनायनि गेजेरजोंसो जोङो गोरलै मोनो, नङा होमबा? फिसा मोनो। स' बे फिसाखौ फिउसार खालामनो, मोजां खालामनो थाखाय जोङो हौवा हिन्जावनि गेजेरावहाय मोजां आखल, मोजां गियान, मोजां सोलोंथाइ, नलेज होलांनो हायोब्लासो जोंनि न'खरा फिउसाराव गोजोन जाहैगोन। स' बिनिखायनो नोंथांमोनाबो फल' खालामदो, खोनासंनानै लादो, गुबुननि बुंनायखौबो खोनासंनानै लानांगौ आरोना। स' जोबोद दुखु मोनदों बेफोरबायदि ससियेल मिडियायावहाय सानफ्रामबो सानफ्रामबो गुबुना गुबुननि हिन्जाव आरो गुबुना गुबुननि हौवा बेफोरबायदि लानानै खारलायनायफोराव जोङो जोबोद दुखु नुहुरदों बुहुद। मानो होनबा बिस्राबो फिउसार दंमोन, बिस्राबो गथ' गथाय दंमोन, नङा होमबा? स' बैफोर आलाय सिलाय जाहैगोन। मानो होनोबा बिबायारि माब्रैथो जानाङो, नङा होमबा? स' बिबायारिया बेफोरबायदियावनो जायो। जायनि न'खराव आलाय सिलाय, जायनि न'खराव गोजोननाय गैया, सानफ्रामबो नांलाय खमलाय, हौवा हिन्जाव मिलायनाय गैया, हौवाया हनै जुमाय लोंहोयो, हिन्जावा हनै बेसेबां खस्थ' खालामदों न'खरनि थाखाय, फिसानि थाखाय, फरायहोनाय, जाहोनाय, नाथाय हौवाया जुमाय लोंनानै दावराव दावसि, थाखा फैसा दं गैया बेखौ मिथिया। स' बेफोरबायदि जायो। हौवा हिन्जावनि गेजेराव जेब्लाबो मिलायनाया, अनलायनाया थाथारनांगौ आरोना। स' नोंथांमोना मा बुजियो आं बेखौ जेबो मिथिला, नाथाय जोंनि दुखु मोननाय रावखौ आं फोरमायनाय जाबाय आरोना नोंथांमोननिसिम। आरो जायफोरा न'खर गारनानै खारग्रा, बिसोरनिसिम आंनि बे सुंद' बिबुंथिखौ आङो नोंथांमोननो फोरमायनाय जाबाय आरोना। स' बेफोरबायदि दाखालामसै। आरो आंनि नैबे भिडिअ'साव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला अन्नानै सरि, आं निमाहा बियो। आंखौ अन्नानै गावनि बिनानाव एबा बिब' एबा बिबाजै होननानै माने निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो। मानो होनोबा रावबो पारफेक्ट नङा, रावबो रोंजोबा। नोंथांमोनाबो रोङैखौ फोरोंहरनो हागोन कमेन्ट्सनि गेजेरजों। जेबो नङा, जुदि आं गोरोन्थि जादों, आं एक्सेप्ट खालामो अलरेडि। आरो मानो होनोबा रावबो रोङा, नङा होमबा? रावबो रोंजोबो, गोरों बे नङा, गासैबो पारफेक्ट नंजोबा, नङा होमबा? स' बेनिखायनो नोंथांमोनाबो शेयार खालामनो हागोन नोंथांमोननि रोंगौथिखौ। स' जायिखौ निमाहा होदो, रोंनायखौ नाजावदो। मा होनो, आरो नोंथांमोना मोजां मोनबायब्ला आंनो अन्नानै लाइक खालामनानै होदो, नोंनानावनि थाखाय, नोम्ब'नि थाखाय। आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला मस्ट welcome, subscribe खालामनानै होलांदो, बेल आइकनखौबो थुनानै लादो, जाहाथे गोदान भिडिअसफोरखौ थाबैनो नोंथांनि चेनेलाव नुहैनाय बायदि। स' गोजोननाय थाबाय। माबाफोर सोंनो गोनां दङब्ला नोंथांमोना सोंनो हागोन नेक्स्ट भिडिअफोराव, एबा आङो सुबिदा मोनोब्ला आं नोंथांमोननो रिप्लाय होनो नाजागोन। थ' गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो, गोजोन्थों।